जोमै जों सानैनि मोजां मोनलायनाया मोगथाङाव जाफुंगोन ना जाफुङा जाखो? माथो गामिनि बयबो सुबुङा बुंसोलायोनो नोंसानि आफाया आंनो हरानो माथो। जानला मोनला बुंसोलायो जानला मोनला बुंनायल' नङा जोमै नोंसानि आफाया जोंहाखौ मुगैयोनो। गामिनि बयबो सुबुङा बुंसोलायो आरो आंनि आइ आफाखौ गामिनि बयबो लामा सामायाव फरायलाबायो। जोंखौ नांलायबाबो जेबो साननो नाङा। बिबार बारोब्ला मोदोमनाया गोसारखायो आरो बे बिबारनि मोदोमनायखौ बयबो सावरायखायो। बेफोरखौ साननानै खर' सानो नाङा। खर' सानायल' नङा जोमै आंहासो नोंखौ मोनदों ना साननानै गोसोआव उसाव बादाव मोनबाय थायो जेबो गैयिजों माजों। थोद नोंना गोदै खालि बिब्दि मोजां मोनलायनाया गोनांदि जोंखौ फाग्लाया। खाफालाव जेबो नांहैदों बेनो जादों सानसे। बांद्राय जानला मोनला थुनला थानो नाङा। थौ थांनोसै। नै जोमै आं नोंनाव मोनसे खोथासो बुंनो सानदोंमोन। मा खोथा आफा? नोंहाबो बैसो जायाखै नङा जाबाय। बेनिखायनो आं बै आंनि लोगोनि फिसाज्लाखौ नोंनि थाखाय फसायदोंमोन। हा नोंसो मा सानो? आं मैया रायथिना होबायमोन। मा आफा? आंनियाव सोङा हसिया मा रायथिना होदों नोङो? फिसाजोनियाव सोङा हसिया मानोथो मा रायथिना फैनांगौ नोंलाय? मा सोंलायनांगौ बेवहायलाय? सिख्ला देरबाय हाबा जानांगौ समाबो जाबाय। जों बिमा बिफायालाय बोरायबाय बुरैबाय सम थानायावनो बिलाइ हराब्ला? दानि जुगाव सोङा हसिया रायलायहोजाया बिफा। सेंग्रा सिख्लानि गोसो गोरोबलायाबा नों बुंबानोदि जागोन सानदों नामा? मा जाया आंना जोमै फिसाया बिब्दि नङा। उन्दैनिफ्रायनो आंनि खोथा मानिबोदों। आफा आंहा मोजां मोननाय दंखायो। आं नोंनो खोन्थानोसो सानखादोंमोन नाथाय आं खोन्थानो हायाखैमोन। मा मोजां मोननाय दंखायो? सोर बेलाय आरो बहानि? थाइगिरबारि गामिनि सोमखोर आफा। बे जेबो गैजारोङै सोमखोरखौनो लानोसै नों? औ आफा जों सोमखोरजों आंजों मोजां मोननाया 3 बोसोर जाबाय। दिनैसिम दासिम गोसो थोलायबाय थादों आरो आं बेजोंनो जुलि जागोन। बे सोमखोरजोंनो थांनोसै नों? आंहा आसा दंमोन। सासेल' फिसाजोखाय आंहा मिनि खुसि जुलि होनो आसा दंमोन आंनि लोगोनि फिसाज्लानो। रागा जोंनो गोनांब्ला सोमखोरब्लाबो मिथिनाय नङा आंजों। आं गारनो हानाय नङा आफा नों मा खालामनो खालाम। थेवबो सोमखोरनो होनाय रादायखौ आं सिफायनो हानाय नङा। बेबायदिनो बिमा आरो फिसाजोजों बायदिसिना खोथा रायज्लायो आरो बेनि गेजेराव बिमाया बुङो। खाफालाव लिरनाय गैयाब्ला बेसेबांखि हास्थाया मानो बेखौ थैब्लाबो मोना। मानोना इसोरा बयनिबो खाफालनि रेखाखौ लिरनानै हरखायो। आफाया सोमखोरखौ मानो एसेबां नायनो बायो आरो मानो एसेबां मुगैयो? नोम्फाया गावनि इसेल' धोन दौलतखौ लानानै जोबोद दुगा। होनबा आं मा खालामनांगौ आयै दा? नोंनोथ' मिथिखायो आफानि रागाखौ। नों सोमखोरखौ नागारना बै सेंग्राजोंनो जुलि जानांसिगोन। आं सोमखोरखौ नागारनो हाया आयै। मानोना आं सोमखोरनो थैस' थांस'नि रादाय होखाबाय। उन्दैनिफ्रायनो मोजां मोनबोना आं बै सेंग्राजों माबोरै जुलि जानो आयै? आरो आं सोमखोरखौ नागारना सोमखोरनि जिउखौ आस'खान्दा खालामनो हाया आयै। नै आफा सोमखोर नों बेबायदिनो ओरैनो थाबाय थानोसै नामा? बिफा बोरायनि हाजिरा मावनाय आरो बिमा बुरिनि ओंखाम संनायखौनो जाबाय थानोसै नों? सम आरो बोथोर थानायावनो गाव सोलिनो माबा मोनसे नागिरना लायाब्ला? औ आयै आंबो सानाखै नङा सानदों आरो नाजायाखै नङा आंबो गोबां नाजाबाय। थेवबो खाफालावनो मोनसेबो नाङाखै। नाथाय आयै नों जिंगा दासि आं दं आरो आं मिथिगौ नों जि मा लुबैदों। जों बोरायबाय बुरैबाय आरो माब्ला मा समाव मा जागोन बेनि जेबो लिरनाय गैया। खमसे खम बिहामजोनि ओंखाम खुरनाय मोनजालांब्लानो जासै। लासै लासै गासैबो जाजोबगोन आयै। समखौनोथ' दानि जुगाव रां रुफा गैयाब्ला जेबो जाया। जायहा रां दं बेहासो मान दं। जायहा रां गैया
बेखौ रावबो पाता खालामा मानोना जौ लोंग्राजोंसो जौ लोंग्राया लोगो जाखागोन। दोन नोंनि उदायै रावखौ माबार जोमै बिहामजोखौ लानानै फैथां नङाबा जों नोम्फाजों आंजों रायज्लायहैनोसै। नाङा नाङा नोंसोर थांनो नाङा आंनो थांनानै लाबोगोन। सोमखोरनो होनाय रादायखौ माबोरै सिफायनो हानो? उन्दैनिफ्रायनो जों सानैजों मोजां मोनलायबोबाय आरो गेलेबोबाय अनलायबोबाय। दा आं आफानि बुंनाय बाथ्राखौ बेनो माबोरै खोन्थानो? आंखौ दि आफाया गुबुनजों सेंग्राजों गदायखोमानानै दं आरो आं गावनि असे मोजां मोननायखौ नागारनानै बोरै सिनाय मोनै गुबुन सेंग्राजों माबोरै जुलि जाहैनो? आं माब्लाबाबो सोमखोरखौ नागारनानै थांनो हानाय नङा आरो आं बबे रावजों सोमखोरनो बे बाथ्राखौ फोरमायबावनो? बेबायदि खोथा सानबाय थानाय समावनो जोमैनि बिमाया फैयो। नै जोमै ओंखामा जाफैदो। बेबायदि जाया लोङा थाबाय थायोब्ला नोंनि देहाया मा जानांगौ? आयै आं ओंखामखौनो उखैयाखै। मैया हरनिफ्रायनो जायाखै। बेबायदि दुखुआवनो थाबाय थानोसै नामानो? आंसो मिथिसिगौ आयै आंनि जिउआव बेसेबांबा बारहुंखा बारदों आरो बे बारहुंखाजोंनो आंनि मेंनाय गासिबो जानगार जानानै दङ। नोंहा मा जादों जोमै? आयै आं सोमखोरखौ नागारनो हाया। बारहुंखाजों आंनि सोलेरा थेर बेथेर जालांथों थेवबो आं सोमखोरनो होनाय रादायखौ सिफायनो हाया। मा खालामबा मा जागोन साननानै मोनला आङो। फारसेथिं बिफानि रागा फारसेथिं फिसाजोनि दुखु बबे मोनसेखौ बजबनानै लाबावनो आंलाय? नै बिफा नों मिन्थिगौना जोंहा जोमै फिसाया जाया लोङा थानाया साननैयानो जालांबाय। नों इसेबो साना नामा फिसानि खोथाखौ? खालि गावनि गोसोजोंल' सोलिनो नागिरो। दानि जुगाव सोरथो नायनानै हाबा जाबावो? थोद नों जेबो मिन्थिया गोसोआव ला आं जि सानदों बेयो जागोन आरो गाबोन हौवासाया फैगोन। मा आं फिसानि दुखुखौ नायनानै थाबाय थानांगौ नामा? खमसे खम फिसाजोनाव सोंग्रोबानोथ' जायोमोन ना। अखानायै बेबायदिनो हौवासाया जोमैनि न'आव फैनानै जोमैखौ लांनो फैयो आरो फारसेथिं सोमखोराबो जोमैखौ लांनो फैयो। आं बेफोरखौ दिनै मा नुनो मोनखो? आंखौ निमाहा हो सोमखोर। आं नोंनि खोथाखौ गोरबो सिंनिफ्राय बेखेवब्लाबो आं बुंफेरजोबनो हायाखिसै। थेवबो आं नोंनि अननायखौ बावनो हाया। बिसोर सानैजों गोसो थोलायखायो। आं बिसोरनि मोजां मोनलायनायखौ सिफायनानै होनानै सोरनिबा जिउखौ आसखान्दा खालामनो हाया मानोना बयहाबो जिउआव थांना थानो हानायनि मोन्थाय दङ। दे सोमखोर नों थाथ'दो। आं नोंखौ बै जोनोम मोनसेयावसो लोगो हमहैनोसै। आंनि जिउआ आरो सोलेरा गोजान जाब्लाबो नोंनि सम आरो खौरां लागोन। आं थांनोसै। आंनि खाफाला जेथो गोनां। आदै आरो मादै आं जोमैखौ जुलि लानो हानाय नङा मानोना सोरनिबा थार मोजां मोनलायनायखौ आं सिफायनो साना। सोमखोर आरो जोमैजोंसो जुलि जागोन आंजों नङा। मानोना सानैनि गोसोआ मोनसे जायाब्ला जेसेबांखि रां रुफा धोन दौलत गारि मटर थायाथों मानो बेहा जेब्लाबो गोजोन गैया। बेखायनो आं हास्थायो नोंसोरनि जुलिया देग्लाय बैसागोआवनो जानांगौ आरो सानैजों जेब्लाबो रंजा मिनि खुसियै संसार जालांनांगौ। आदै आरो मादै बिसोरनि हाबाखौ थाबैनो खालामनानै हो। आंखौ निमाहा होदो जोमै। आं सानस्लाबनो हायैयाव नोंखौ गोबां दुखु होफ्लांबाय आरो आं दिनैनिफ्राय बेबायदि दुखु होलिया। नोंनि जुलिया जानानै थाङो। नंगौ खाफालाव लिरनाय थायोब्ला गासैबो जाफुङो। बेनिखायनो जिउआव नों माब्लाबाबो जेननायखौ लानो नाङा मानोना सम आरो बोथोरा रावनिबो हिंसा नङा आरो जिउआव रां रुफा धोन दौलत गिदिर नङा। जिउआव खस्थ' खालाम बिखानि थैखौ दै खालाम सानसे नङा सानसे जाफुंथारगोन। लोगोफोर आंनि बे गुसुं कार्टुन भिडिअ'आ बेखिनियानोसैमोन। आसा खालामो नोंथांमोना नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय। गोजोन्थों।